गोसोनायखौ रावबो मोनासै आंबो मोनासै हेन्डसाम नङा आदसा गोसोनायखौ मोनदोंना मोनासै नों हा मोनासै सरि दे हेन्डसाम नङा आदसा गोसोनायखौ मोनदोंना मोनासै नों हा मोनासै सरि दे आं बिदि सोङो लोगोफोरा जोंनिया मा जाबाय गोसोनायखौ रावबो मोनासै आंबो मोनासै गसाइगावनिसो मोनबोबाय बेबो माबायदि मोनबोबाय रायनोबो रोङा खुद्रिनोबो रोङा जेबो रोङा मिथिबाय फंसे थासो माबाबो गाबनासो थागोन बेबायदि आरो दा जेखि जाया बे कालसारनि थाखायनो मोनबोदों आंबो बोरै गसाइगावनिफ्राय जोंहा मिसन सभा जायो नालाय आंकोल बेयावनो थेफाबाबो मोजांखौनो मोनदों मिथिबाय रावखौबो गाज्रि सानजाया दा गाज्रियाबो मोजां जायो मोजाङाबो गाज्रि जायो दा अनिल बन्धु दं आं हेफाजाब खालामगोन नोंसोर आवगायलांबाय था बेगखौ लाना फैदो जोंनिया बेगा आवगायलांबाय था आं दङ नोंसोरखौ हेफाजाब खालामगोन मिथिबाय बेगसो लाबोखादो होनलायदो फैसा गैयालै दा सरकारा दासो जिरायनो उनाव होगोन आङो मिथिबाय दा आङो नै माबाखौ जोंहा बे कालसार प्रग्राम सेक्रेटारि बिसोरनो आङो 25,000 गालांसै मिथिबाय जागोन उनाव प्रब्लेम जाबा आंखौ बुंबानो जाबाय कालसारनि मानसिफोरा कालसारफ्रावनो गारलांगोन नङा होमबा दे नै ओमफ्रायो